मोजां मोनदों बिराद मोजां आरो बयबो नायफैनो हागोन आरो ना बिराद मोजां मोनदों आरो बरिया जादों काहानियाथ' बिदिनो दानि सोलिफुबाय थानायनि आरोखि ना बिदिनो मोजां मोनदों आरो सावथुनखौ नायनानै मा होनबावनो बरिया नायफैनो हागोन बयबो बिराद मोजां ना मैं नेपाली हूँ बट अभी ये मूवी बहुत अच्छा लगा मेरे को देखने में बहुत स्वीट है ना सब आइए देखिए मैं समझता नहीं था बड़ा इंग्लिश में ट्रांसलेट है इसलिए वो स्टोरी है ना एक्शन से बहुत अच्छा लगा नायनायाथ' मोजाङानो जादों जायखिजाया साउन्डआबो पिक्चार क्वालिटियाबो मोजां साउन्डआबो मोजां स्ट'रिया मोजां जाखिनि बे बिदा सासे बिमा बिफा गायजा रोङै बिनानाव साब्रैखौ अननाय आरो बाहाय नुनो मोन्दों बिदिखौ बिनानावा गावनि बा बिदाया गाव जुदि बिनानावखौ गोसोबायदि हाबा हरनोबा माबायदि दाहा जायो हाबानि समाव खारनायनि समाव बेफोरखौ सिनखौ नुनो मोन्दों जोबनायाव आरो बिनि बिनानावफ्रा गावनि असे बिनानावफ्रा दुखु दाहा सहायनानै गुबुनाव थांनायाव बिदा नोगोराव बेफोरबायदि फैसा बिबायबायनानै खस्थ' सहायनाय आरो बियो गावनि बे गोसोनाय निसाखौ लानानै बे गुबुनाव गावजों नुजाथियालासिनो बे समायखेरा लानानै गुबुन दाबसे जायगायाव मोजां न'आव मोजां ओंखाम मोनजायैखौ नुनानै मोजां न'खराव उन्दुमोनैखौ नुनानै बेखौ मोजां न'खराव दोननानै सहायनाय बेफोर अननायखौ सहायनाय जायखिजाया मोजां रबि नार्जारिनि सिनेमायाबो मोजां जाबाय नालाय बेखौनो नायनो फैदों बिराद मोजां मोनदों हा मामानि सायाव जादों मामानि सिङाव माने मामानि सायाव जादों जेनेबा माखौ लानानै जादों बिनानाव अनलायलायनाय माखासे माबा मानसिफ्रा जेनेबा माबा खालायनाय आरो बिरादनो मा होननांगौ अनलायनायखौ सिफायनाय न'खरखौ सिफायनाय बिराद दुखु जादों आरो बिरादनो बाहाय बिराद मोजां मोनदों जोबोद मोजां मोनदों बिराद मोजां आरो बयबो नायफैनो हागोन आरो ना बिराद मोजां मोनदों आरो बरिया जादों काहानियाथ' बिदिनो दानि सोलिफुबाय थानायनि आरोखि ना बिदिनो मोजां मोनदों आरो सावथुनखौ नायनानै मा होनबावनो बरिया नायफैनो हागोन बयबो बिराद मोजां ना मैं नेपाली हूँ बट अभी ये मूवी बहुत अच्छा लगा मेरे को देखने में बहुत स्वीट है ना सब आइए देखिए मैं समझता नहीं था बड़ा इंग्लिश में ट्रांसलेट है इसलिए वो स्टोरी है ना एक्शन से बहुत अच्छा लगा नायनायाथ' मोजाङानो जादों जायखिजाया साउन्डआबो पिक्चार क्वालिटियाबो मोजां साउन्डआबो मोजां स्ट'रिया मोजां जाखिनि बे बिदा सासे बिमा बिफा गायजा रोङै बिनानाव साब्रैखौ अननाय आरो बाहाय नुनो मोन्दों बिदिखौ बिनानावा गावनि बा बिदाया गाव जुदि बिनानावखौ गोसोबायदि हाबा हरनोबा माबायदि दाहा जायो हाबानि समाव खारनायनि समाव बेफोरखौ सिनखौ नुनो मोन्दों जोबनायाव आरो बिनि बिनानावफ्रा गावनि असे बिनानावफ्रा दुखु दाहा सहायनानै गुबुनाव थांनायाव बिदा नोगोराव बेफोरबायदि फैसा बिबायबायनानै खस्थ' सहायनाय आरो बियो गावनि बे गोसोनाय निसाखौ लानानै बे गुबुनाव गावजों नुजाथियालासिनो बे समायखेरा लानानै गुबुन दाबसे जायगायाव मोजां न'आव मोजां ओंखाम मोनजायैखौ नुनानै मोजां न'खराव उन्दुमोनैखौ नुनानै बेखौ मोजां न'खराव दोननानै सहायनाय बेफोर अननायखौ सहायनाय जायखिजाया मोजां रबि नार्जारिनि सिनेमायाबो मोजां जाबाय नालाय बेखौनो नायनो फैदों बिराद मोजां मोनदों हा मामानि सायाव जादों मामानि सिङाव माने मामानि सायाव जादों जेनेबा माखौ लानानै जादों बिनानाव अनलायलायनाय माखासे माबा मानसिफ्रा जेनेबा माबा खालायनाय आरो बिरादनो मा होननांगौ अनलायनायखौ सिफायनाय न'खरखौ सिफायनाय बिराद दुखु जादों आरो बिरादनो बाहाय बिराद मोजां बिराद मोजां